खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि दिनै मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि सानानो बेनो जे आसाम आयेन आफादनि जे लांगोना बे लांगोनायाव बर' हारिनि बायखोन्दा नेरसोन जाय नेरसोना डिमापुराव दङ होननानै जों बयबो मिथिगौ आरो बे डिमापुराव थानाय जे बायखोन्दा अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ आसाम आयेन आफादनि जे लांगोना बे लांगोनायाव गायसनदों आरो बे गायसननाय हाबाफारिखौ थामहिनबा बे अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आसामनि मन्थ्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जे बिथाङा बुंथिदों जे मोनसे समाव बबेबा मोनसे हारि थामहिनबा जायखिजाया जारिमिन बे जारिमिनखौ होखोमानो नागिरनाय थामहिनबा गादबनो नागिरनाय आरो मोनसे समाव हारिखौ लानानै थामहिनबा जारिमिनखौ नाथ्रोदनाय बे सोलिदोंमोन नाथाय बे समाव डिजिटेल जुगाव थामहिनबा बे समाव मोनसे जारिमिन सोरजिदों आरो दिनैनि खालाराव जे डिमापुरनिफ्राय लाबोनाय जे अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ आसामनि आयेन आफादनि जे लांगोना बे लांगोनायाव गायसननाया जोबोदनो बर' हारिनि थाखाय मोनसे सिनायथि आरो जारिमिनारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बिथाङा बुंबावदों जे बे समाव बे जारिमिनखौ नुनानै थामहिनबा अन्थाइ खाम्फाखौ नुनानै बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय बा बेनि सायाव बिजिरनो थाखाय गोबां सुबुंफोरानो नाजागोन आरो बर'नि जारिमिनखौ बेवहाय मोनथिनो मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्थ्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो बेनि अनगायैबो बिथाङा साबायखर बावनायखौ नुनो मोन्दों आसामनि बिथां बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ बिथाङा साबायखर बावदों जे बिथाङा बेफोरबायदि हाबा मावनाय थामहिनबा बिथांनि जे साननायजों बे हाबाखौ थामहिनबा जारिमिनखौ बुरखांनायनि थाखाय साबायखर बावदों मन्थ्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो बेनि अनगायैबो बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो बेफोरबायदि गासिबो बिथिङाव जारिमिनखौ गोथां खालामनो थाखाय थामहिनबा बे समाव गासै हारि माहारिनि जे जारिमिनखौ गोथां जारिमिनखौ बे समाव गोजौ फारसे थामहिनबा बे समाव मोगथां महराव गेवलां खालामनो थाखाय नाजानायखौ बिथांखौबो साबायखर बावदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो बर' हारिनि थाखाय दिनैनि साना जोबोदनो जारिमिनारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आसाम आयेन आफादनि सिगाङाव दिनै डिमापुरनि जे बायखोन्दा नेरसोन बिनि मोनसे खुन्थियाखौ बाहाय गायसननानै दोनफैनाय जादों बेयो मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रि अफ आसाम बेनिनो मोनसे बाहागो कसारि राजाया बानायलांनाय बे मोनसे बायखोन्दा नेरसोन आरो बेखौ माने फ्राय 10 सेन्सुरि एबा 10 सेन्सुरियाव बेवहाय बानायनाय होननानै मिथिनाय जायो बे आसाम आयेन आफादनि सिगाङाव बेखौ गायसननानै मोनसे जारिमिन आरो गोदान जारिमिन बानायबावनाय जाबाय आरो आसामनि बिधान सभानि जाय स्पिकार मानाव गेदेर बिश्वजित दैमारिया बेखौ मोनसे इनिसिएटिभ लानानै आरो आसामनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे गासैबो नांगौ खरस एबा डिजाइन गासैखौबो एप्रुभेल खालामनानै खालामदों बेनिफ्राय मिथिनो मोनगोन जे बे सिम्बलखौ नायनानै मोनसे समाव बयनिबो गोसोआव मोनसे सोंनाय सिखांगोन बे मा बेखौ मिथिनो लुबैनाय फैगोन बे हिसाबै जोंनि जारिमिना गोसारगोन जियानो जा दा गोदान मोनसे निउ सेन्सुरियाव मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि मोनसे सेन्सुरि होननानै बुंजायो जे गोदो मोनसे डिसक्रिमिनेसन दंमोन जे बेखौ नाख्लायनांगौ बेखौ दोनखोमानांगौ आरो दानि बे गोदान मुगायाव टेक्न'लजिनि जि गोदान जुग फैबाय बाय जेखौ जिनिसखौ दोनखोमानो हाया ओंखायनो दा मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि एरा फैदों जे गासैबो हिस्ट्रिखौ जों रिकगनिसन होनांगौ आरो प्रिजार्भ खालामनो नाजानांगौ बे जोंनि पास्ट आसाम बिधान सभायाव बेखौ दोननो हानाया जोबोद देरजाथावना बाथ्रा आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेनि थाखाय आङो आसाम बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर होयो